जोंना जयनिंआ जागासिनो दं जोङो दैदेनगिरिफोरखौ जयनिं खालामहोनो गोसो गैया जोंनावनो दैदेनगिरिया जोबनो गैया गथिखे दैदेनगिरिखौ लाबोनानै जोङो मैदेरखौ फिफैनानै थालिर जाहोनो हायाब्ला मैदेरखौ फिनानै मा जानो मैदेर लाबोनाय माने नोङो थालिर गायग्रोनांगोन थालिर जाहोनांगोन गथिखे जेब्ला जोङो मैदेरखौ लाबोगोन थालिर जाहोनांगोन होननानै जों मिथिखागौ ओंखायनो जों दैदेनगिरिखौ लाबोनो हानाय नङा जों मैदेरखौ लाबोनो हानाय नङा जों कर्मी साधारन भटारफोरखौसो जोंनि हान्जायाव लाबोगासिनो दङ जोंनि हान्जायाव जिहेतु दैदेनगिरियानो जोबनो गैखाया गोबां दैदेनगिरिफोर जोंनाव दङ लेखा गोरों दैदेनगिरिफोर दं मोजां समाजनि मोजां सानग्रा दैदेनगिरिफोर दं गथिखे गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जोंनो नाङा जोंनो सादा बुसा भटारफोरखौसो नांगौ भट होग्रा रायजो राजाफोरखौसो नांगौ ओंखायनो आं बुंगोन जे जों जेब्लाबो मैदेरखौ जों टारगेट खालामनाय नङा मानो होनबा जोंनाव थालिर गैया जोंना जयनिंआ जागासिनो दं जोङो दैदेनगिरिफोरखौ जयनिं खालामहोनो गोसो गैया जोंनावनो दैदेनगिरिया जोबनो गैया गथिखे दैदेनगिरिखौ लाबोनानै जोङो मैदेरखौ फिफैनानै थालिर जाहोनो हायाब्ला मैदेरखौ फिनानै मा जानो मैदेर लाबोनाय माने नोङो थालिर गायग्रोनांगोन थालिर जाहोनांगोन गथिखे जेब्ला जोङो मैदेरखौ लाबोगोन थालिर जाहोनांगोन होननानै जों मिथिखागौ ओंखायनो जों दैदेनगिरिखौ लाबोनो हानाय नङा जों मैदेरखौ लाबोनो हानाय नङा जों कर्मी साधारन भटारफोरखौसो जोंनि हान्जायाव लाबोगासिनो दङ जोंनि हान्जायाव जिहेतु दैदेनगिरियानो जोबनो गैखाया गोबां दैदेनगिरिफोर जोंनाव दङ लेखा गोरों दैदेनगिरिफोर दं मोजां समाजनि मोजां सानग्रा दैदेनगिरिफोर दं गथिखे गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जोंनो नाङा जोंनो सादा बुसा भटारफोरखौसो नांगौ भट होग्रा रायजो राजाफोरखौसो नांगौ ओंखायनो आं बुंगोन जे जों जेब्लाबो मैदेरखौ जों टारगेट खालामनाय नङा मानो होनबा जोंनाव थालिर गैया बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव